क्या तुम्हारे बाप का है ये भारत? हम मुसलमानों को कहते हैं तुमने आं बे समाव ओरैबायदि गुबुन रोखोमनि एसे आलादा आपडेट नोंथांमोननि गेजेराव नैबे भिडिअखौ लाबोनाय जादों। तो नैबे दिनैनि आपडेटआ ओरैबायदि माने गोनांथार जागोन, ओरैबायदि माने स्पेशल आपडेट जागोन आरो। तो बेयो जाहैगोन जोंनि पलिटिकेल्स माखासे लिडारफोरनि थाखाय। तो जोंनि बर'फोरनिथ' सानै गाहाम एमपि दङ नङा होमबा, जयन्त बसुमतारी सार आरो रोंगोरा नार्जारी सार। तो बिथांमोननि गेजेराव जोंहा पार्लियामेन्टआव गोबां बाथ्राखौ बुंनाय नुयो। तो माने लिरनानै लांनानै खालि भारतनि पिएम प्राइम मिनिस्टारखौ बाख्नायनोल' माने गुबुन माने गावनि अन्तरनिफ्राय गावनि साननानै गावनि हारिनि थाखाय माब्लाबाबो फंसेबो आवाज दैखांनाय बा प्राइम मिनिस्टारखौनो नायगं होलायनो हानाय बेफोरबायदि जों मालाबाबो नुफेराखै। तो सिगाङाव बिस्वजित दैमारी सार बिथांखौ नुदोंमोन, नाथाय दानियाव नुवाखै। तो लोगोफोर, बे समाव आं नोंथांमोननि गेजेराव नैबे भिडिअखौ लाबोदों जे नैबे भिडिअ ओरैबायदि माने डेन्जार, ओरैबायदि माने आसरित सानथावना आरो। माबायदि जेनेबा जोंनि बड'लेण्डनि अनगा गुबुन स्टेटनि एमपिफ्रा माबायदि आवाज दैखांनो हायो पार्लियामेन्टआव। मदिखौनो प्राइम मिनिस्टारखौनो माने नायगं होलायनो, मोखां सोमहोलायनो, नखर मन्थ्रिखौनो नायगं होलायनो हानाय ओरैबायदि एमपि जाय फारुक आब्दुल सार, जम्मु एन्ड काश्मीरनि एमपी, बिथांनि माखासे नैबे भिडिअखौ होनो नागिरदों, नोंथांमोना नायनानै ला। तो हमारे बातों पे चल के रहना। क्या तुम्हारे बाप का है ये भारत? ये तो हर हिंदुस्तानी का भारत है, जिसने मरना यहाँ है और जिसने दफन होना यहाँ है। मेरा ईमान है कि हिंदू इतना ही मेरा भाई है जितना मुसलमान है या सिख है या ईसाई। आज हम धर्म पे बटे जा रहे हैं कि कौन भगवान राम के साथ है और कौन अल्लाह के साथ। मैं इन हिंदुओं से पूछना चाहता हूँ, क्या भगवान राम सिर्फ तुम्हारा राम है? तुम्हारी पुस्तकों में लिखा है कि भगवान राम विश्व के भगवान हैं। हम मुसलमान अल्लाह को कभी ये नहीं कहते हैं कि वो रब्बुल मुस्लिमीन है, कि वो सिर्फ मुसलमानों का रब। हम कहते हैं कायनातों का रब है, आलम का रब है। कोई माने या ना माने, अगर हम ये समझते हैं कि इनको हम आसानी से हटा सकते हैं, तो सच्चाई ये है इनको हम आसानी से हटा नहीं सकते जब तक हमारे दिल साफ नहीं होंगे। अगर मैं ये समझूं कि सिर्फ मैं ही मैं हूं और दूसरा कुछ भी नहीं है, तो ये कभी भी नहीं जाएंगे। आज हम ये सोचते हैं मोदी को निकाल के मैं प्रधानमंत्री बनूंगा। अरे पहले तो उसको निकालो, फिर प्रधानमंत्री की कुर्सी की सोचो। हमें अपने झगड़े भूल जाने। अगर हम अपने झगड़े नहीं भूलेंगे, मैं नीडू से कहता हूं, तो फिर कभी भी हम इनको नहीं। नुखाबायानोसै नोंथांमोना। तो बिथांनि बुंनाय बायदिब्ला ओरैबायदि राइट, ओरैबायदि माने थार बाथ्राखौ बुंदों। जों भारतारि, बयहाबो मोनथाय दङ, बयहाबो मोननांगौ, बयबो गोजोनै थानो मोननांगौ। नाथाय दिनै जाय हादोरखौ सोलायदों, बै हादोर सोलायगिरिफ्रा माने माइ गाय जुजाब, जायनो नांगौ बेनो होआखै, जायनो नाङा बेनो होनाय, बेफोरबायदि खालामनानै दोनदों। बेनि थाखाय आं ओरैबायदि सेलेब्रेट होदों जाय फारुक आब्दुल सार, जाय जम्मु एन्ड काश्मीरनि एमपि, बिथांनि बायदि आवाज दैखांनो हानाय जानांगौ। बिथांनि बायदि ओरैबायदि माने पार्लियामेन्टखौ गोम होलायनाय एमपि, प्राइम मिनिस्टारखौनो नायगं होलायनाय, मोखां सोमथाब होलायनो हानाय बेफोरबायदि साहस गोनां एमपि जानांगौ। जेरै मणिपुरफोरनिया माबायदि इसिबां माने होजिखाव नायगं गोमो होलायनो हायो, पार्लियामेन्टखौ गोम होलायनो हायो। जोंनि बर'नि एमपिफ्राबो बेफोरबायदि जानांगौ। अब्लासो माने गिगोन, अब्लासो मोनथिगोन बर'हाबोदि इसिबां साहसि एमपि दङ, लिडार दङ। होमब्लासो आवाज दैखांनानै जोंनि माखासे आंखालखौ सुफुंनो हागोन। बेफोरबायदि जानांगौ। तो लिरना लानानै खालि बाख्नायनोल' मा जानो। तो नैबे ससे आपडेटखौनो नोंथांमोननो शेयार खालामबाय। बिनि सायाव मा बुजिनो मोनखो नोंथांमोना कमेन्टआव खालामनानै फोरमायहरदो।